Breaking news. Welcome to the Daudi Shokmani channel. दिनै नि रादाबखौ फरायदों आं मिस्टार दावदै जानानै खिनो ओंखारनाय बर'आ। दिनैनि गिबि रादाबानो जादों मैया मोनायावसो जालांनाय सासे सेंग्रा आरो सासे सिख्लाया बाइकआव थांबाय थादोंमोन। सिख्लाया सेंग्राखौ मिउथुना होनानै बाइकआ हाब्रुबारियाव गोग्लैहैदों। आरो नैथि रादाबाव दं मैयासो जालांनाय बारहुंखायाव बिथां जोंनिनो गामिनि दखानि मुंखौ होनथ'ला दे नङाबा बेयो बाय मोनगोन। बिथांनि लामना दोननाय जाङिया बिरखारलांजोबदों। आरो थामथि रादाबाव दं थामथि रादाबखौ आं बावदों मामोनबा एसे नायग्रोना लानि नायग्रोनि दै नायबाय दे थामथि रादाबाव दं दा जोंनिया सासे सेंग्राजों सिख्लाजों बाइकआव थांबाय थादोंमोन। बाइकआव थांबाय थानायावनो बाइकआ सिगां साखाया दावखोदों ओमफ्राय सिख्लानि थामफ्लिया जानजोबदों आरो दा साखा दावखोनायनि जाहोना जादों सिख्लाया एसे मथिमोन, बेनिखायनो थाफ्लिया जामलांबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालाम आरो इयुनाव जाहाथे आंनि कमेडि भिडिअसफोर नायबावनो गोसो दंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव।